हेलौ लोगोफोर नै दिनैनि भिडिअआ एसे आलादा जागोन दे माने गुसुं गुसुं खान्दा खान्दा पेन ड्रेस गानना दुगैनायनि सासे माने आइजोआ गावखौ माने बिबुंथि होदों आरोना गावखौ मा बुंदों बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नायलांबानो बुजिलांगोन दे होमबालाय रागा जोंबाय थिखिनियाव दावखोजोबबाय आङो मानो होनोबा नै बिमा जानायफोर मोजाङै खोनासं आं होनहरखानोसै फिसायफोरखौ मोजाङै खेलानोबा लादो लायाबा नोंसिनि फिसाया सानसे समाव गाब्र'सिगोन मानो होनोबा आंखौ बिराद गाज्रि कमेन्ट हरगासिनो नोंसिनि फिसायफोरा मिन्थिबायना फेसबुक मेसेन्जार सालायनायफोराव मोजाङै चेक खालामखादोसो नोंसिनि फिसायखौ नङाबा सानसे समाव गाब्र'सिगोन बिसोरो मानो होनोबा खान्दा खान्दा ड्रेस गाननानै दुगैनानैहाय भिडिअ हगारदोंमोन आङो बेखौ बायदिसिना बुंहरगासिनो मोजां मेगनजों नोजोर नायाखै बिसोरो आंखौहाय गाज्रि नोजोरजोंसो नायदों माबा सोरबा खान्दा ड्रेस गाननानै दुगैनानै हगारबानो माबा फानग्रा जायो नामा हो फानग्राबा मानो ससियेल मिडियाआव ओंखारदों आङो हो बेबायदि फाननानै देहा फाननानै जाग्राबा आं ससियेल मिडियाआव मानो ओंखारनांगौ गोनांथि हो मानो गोनांथि एसे खस्थ' मानो ओंखारदों आङो ससियेल मिडियाआव ट्रेन साइथिङाव फानग्रा बायदि मोनदों नामा आंखौलाय हो दाबायदियाव फाननानै जाबा मा बुंगोन नोंसोरो ट्रेन साइथिङाव फाननानै जाहैनोसै आङो अब्ला आं ससियेल मिडियाआव ओंखारला अब्ला मा बुंगोन नोंसोरो हो मा बुंगोन मोजाङै सामलायदो फिसायफोरखौ आरो कमेन्ट गाज्रि हरग्राफोर नै बेजों हास'गोन मानदोंबा फै खाथियाव नोंसोरा मा खिबौ खोनाबाय दा बिमाफोर मा बुंदों सेस जागोन खिन्थु मिथिबायना सेस जागोन बेनिफ्राय सोरखौ मा बुंनो सानो बुंबानो जाबाय गावनि हौवाखौ बुङो ना नैबे सिख्लाखौ बुङो नोंसोर बुंबानो जाबाय आंनिफ्राय बेल' मोनसे कमेन्ट गाज्रिया मोनसे हिसाब खालामनानै सोलिनायनि बाथ्रा फैयो कमेन्ट गाज्रिखौ सोनारनानै मेजरिटी आरो माइनरिटी होननाय मोनसे बाथ्रा दङ ना आरो पार्सेन्टेज मोनसे हिसाब खालामो ना दा थिग बेबायदिहाय जुदि कमेन्टआ गाज्रिया बांसिन ना मोजाङा बांसिन बेखौ हिसाब खालामनानै जाय भिडिअ बनायगोन बेनो बेबायदि बे मथे सोलिनांगौ आरो माने आरो साननांगोन कमेन्ट गाज्रि हरजाग्राया आंखौ माने एथबां मानसिफोरा कमेन्ट गाज्रि हरसोयो मानो मा खारनाव बेखौ सिन्था खालामनांगोन आरो माने कमेन्ट गाज्रि हरजाग्राया दानिया साननानै नायदो मानो हरदों मानो हराखै आरो गावनो बुंदों माबा दुगैनाय देखायनाय मानाय होननानै दाथ' आं बुंनो थांला जोंना बिमाफोरासो बुंसिगोन बायदि मोनबाय आं बुंदो मा बुङो नोंसोरो आं हले जेबो बुंलालै आंनिया डाइरेक्टसो बुंसिगोन दानिया बैसोर खर' गिदिरखौसो आं दानिया कन्टेक्ट खालामसिगोन माने जायफोरा गामि सलायो बिसोरजोंसो कन्टेक्ट आंनिया दानिया आङो बेबायदि क्रिएटरफोरजों आं कन्ट्रभार्सि खालामनो इच्छा गैया बारा जै आं मोनबाय गामिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिनि नाम्बार डाइरेक्टसो फन हरखासिगोन आङो खोथायानो गैला आङो मिथिबायना हामबायसै दे आइजोफोरा मा बुङो बुङा नोंसोरनिया स' बिदिब्ला नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायनानै बुजिखाबाय जानांगौ भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना थेंक इउ